खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दिनै भारत आरो निउजिलेन्डजों ICC मेन्स T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनाय जागोन। सोर देरहागोन T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनायाव गेजेराव बारा सम गैला नेनानै था दिनै मोनाबिलिनि 7 रिंगाखौ नेनानै दं भारतारि गासै सुबुंफोरा। नंगौ दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनाय जेराव बे बादायलायनाया भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागोन। दिनै मोनाबिलिनि 7 रिंगाखौ नेनानै दं भारतारि गासै सुबुंफोरा। नंगौ दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनाय जेराव बे बादायलायनाया भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागोन। फिन फोरमायबावदों दि दिनै मोनाबिलिनि 7 रिंगाखौ नेनानै दं भारतारि गासै सुबुंफोरा। नंगौ दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनाय जेराव बे बादायलायनाया भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागोन। दिनै मोनाबिलिनि 7 रिंगाखौ नेनानै दं भारतारि गासै सुबुंफोरा। नंगौ दिनै मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय जागायगोन T20 वर्ल्ड कापनि जोबथा बादायलायनाय जेराव बे बादायलायनाया भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागोन। बे बादायलायनायाव सोर देरहागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा गाव-गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाय होनो गोसो दं नामा? बडलेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। क'क्राझार सहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बडलेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बडलेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बड' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बड' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स, आर्टस आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव BPL गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बड' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बडलेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों जेरै सानफ्रोमबो GK, कम्पिउटार, रिजनिं, इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव JEE आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85 जौखोन्दोनिफ्राय बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बडलेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै सा 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।